दिनैनि बे बड'फा हाउसाव जानाय जानाखि प्रेस मिट बेवहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथां आरो जोंनि एक्स एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि आरो नुजानो हानाय जोंनि मिडिया लोगो नांथारमोन। दिनैनि जानाखि प्रेस मिडिया बेखौ गुबैयै बेनो माने जोंनि बर'नि गेजेराव गासै 16टा जातीय संगठनखौ लानानै गिबि खेबै जों बे बड'फा हाउसावनो जोङो थांनाय 13 थारिखआवहाय जों सावरायलायदों। बे सावरायलायनायनि मुल थांखियानो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मोननै जानाखि आन्सलिक राजनितिक दोलो दं। बे मोननै राजनितिक दोलोआ बोरैहाय ज' जानो हायो बेनि सायाव बेस खालायनानै सावरायनाय जादों। आरो बेखौनो नोजोर बोनानै बे दिनखालि जोङो थिरांथा जों लानो हादों। जोङो जोंनि गेजेराव गिबियै जोंनि गासै बर'नि जातीय संगठनफोर दङ बेफोर जों गिबियै जोङो ज' जाग्रोनांगौ बेखौ जों लानो हादों। आरो सेकेन्डआव जों लानो हादों पलिटिकेल नन पलिटिकेल जानाखि दङ गासैखौबो नांगौ रोखोमै मदद होनो जोङो खावलायनायजों लोगोसे बयखौबो मदद होनो जों बयखौबो रिकुवेस्ट खालायदों। आरो बिनि नेक्स्टआवहाय जोङो सावरायनो हादों थांनाय 3 थारिखआवहाय गुवाहाटी खानापारा गेस्ट हाउसआव सावरायनानै 17टा संगठनजों जों सावरायबावनो हादों। बे सावरायनायाव बेयावनो फैबाय मा जोंनि गिबिथारै माने मोननै जानाखि बर'नि राजनितिक दोलो दं बिपिएफ आरो इउपिपिएल दानि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल बे मोननैनि गेजेराव बोरैहायबा गोरोबलायहोनो हायो नामा बेनि सायाव गोबांथारै सरसा जालायदों। बे सरसायावनो बेस खालायनानै जोङो मोनसे थिरांथा जों लानो हाबाय जे जोङो जातिखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जानाखि बुंलांनाय बिथांनि जानाय आदर्श बेखौनो नोजोर बोनानै जोङो गिबियै जाति हिसाबै खौसेथि जानो हाथारनांगौ बे जिनिसखौ रायलायनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों सफैनो हादों। आरो बेखौनो गमामायैनो जोङो बोरैहायबा जों ज' जालांनो हामारो बेखौनो नोजोर बोनानै जों मोनसे थिरांथा जों खालायनो हादों जे फैबाय थानाय जानाखि 2025नि बिटिसि इलेक्सन बियो जोंनि गिबिथारै मोनसे राजनितिक मोनसे आबहावा बे राजनितिकखौ जोङो जोंनि आखायाव लाबोनो हायोब्लासो जोंनि पलिटिकेल जानाखि राइट्स पलिटिकेल जानाखि अधिकार बे जिनिसा जोंनि आखायाव थानांगोन बे जिनिसखौ जों बयबो अनुभब खालायनो हादों। बेखायनो गिबियै जोङो बोरैहायबा जों मिलायहोनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोंनि गासै 16टा संगठनजों मोनसे डिसिसनाव फैनो हादों। जोंनि दानि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारि आरो बिपिएफनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननो मोनसे लेटार इस्यु खालामनाय जादों। बे लेटार इस्यु खालामनायनि थारिखखौ जोङो मोनसे थिरांथा खालामनानै लानो हादों जे माने 12 थारिख बे मासनिनो माने 12 थारिखखौ मोनसे थारिख खानानै जों लानो हादों। बे 12 थारिखनि गेजेराव बिथांमोनजों सावरायलायनानै मा पलिसि फैनो हायो बे उननि पर्यायाव जालांगोन। खिन्थु जोङो दा इतिमध्ये रायलायनानै बा लेटार इस्यु खालामनानै जोङो बिथांमोननिफ्राय रिजाल्टखौ जों मोननो हादों बा इनफरमेसनखौ जों मोननो हादों। दानि खुंथायाव थानाय इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथां प्रमद बर'
बिथाङा 10 तारिखआवहाय रायलायनायनि खोथा होदों आरो BPF दोलोनिफ्राय बिथांमोनहा जोंनो मोनसे लिटार दैथायहरदों बे लेटारा नायनानै जों मोनदों माने UPPLजों रायलायनायनि सायाव पेश खालायनानै बिथांमोनहा रायलायनायनि खोथाखौ जोंनो दैथायहरदों दा खोब आसा खालायनो हायो माने रायलायनाया निस्सय पजिटिभ लाइनाव फैगोन जोङो मोजां मोनदों आरो बेखौनो हास्थायो जोंनि पलिटिकेल जानाखि अधिकार जोंनि BTD बा BTCनि जानाखि पावार बे जोंनि बर'नि आखायावनो खुंथाया थाथों बे जिनिसखौ जों हास्थायदों आरो बेखौनो लुगैदों बे खौसेथि जानायाव जाहाथे गासैबो बर'नि बुद्धिजीबी मेलेमजिबी जातीय संगठनफ्रा जाहाथे बयबो जोङो जेरैहाय 16ता संगठनजों ज' जानायनि थाखाय हाबा मावदों बेवहाय जाहाथे बयबो आग भाग लानानै ज' जानायखौ बयबो हास्थायो बे जिनिसखौनो आंनिफ्रायबो हास्थायनाय थाबाय।